हाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोन कर'ना भेक्सिन लानो नागिरदों उनाव मा प्रब्लेम मा रिएक्सन जायो नोंथांमोना नुनो हागोन आरो नोंथांमोननोबो आं खोन्थानो थाखाय बे भिडिअजों नोंथांमोननो फोरमायनो आवगायबोगासिनो दं। Sino sumipo? Ikaw siya. Ako si Sona. Ha? लोगोफोर आं दा नोंथांमोननो बेखौनो खोन्थाग्रोनो सानो कर'ना भेक्सिन लानानै मानसिफ्रा गोबाङानो लोमजादों होनदों गोबाङानो सोरबाफ्रा बहुत गिदिर बेराम जादोंबो होनदों नाथाय आंनाव बिदि एफा रिएक्सन जायाखै नाथाय आं दाखालि अक्ट'बरनि 2 तारिखआवसो थुजादोंमोन दिनै 4 तारिखआनो जाबाय होमब्लाबो आंनाव बारा रिएक्सन जायाखै जि दिनखालि थुदों ओइदिनखालि एसे मोनाब्लियावल' खर'आ माने मेगेमनाय बायदि एकदम फिट मोन्दों बेल' जादों आंनाव ओमफ्राय जेबो प्रब्लेम फैयाखै आरोना आंनाव दा माने आंबो बिराद गिदोंमोन कर'ना भेक्सिन लाया होननानैसो आंबो थादोंमोन माने बिराद गिनाय मोननानैसो आं लायाखैमोन माने गोबां मानसिनिफ्राय आं खोनानो मोन्दों बहुत प्रब्लेम जादों बायदि रोखोम जादों होननानै खोनानानै आंबो लाया होननासो थादोंमोन आरोना ओमफ्राय दा माने ओरैबायदि प्रब्लेम जादों माने गोबां मानसियानो दा गिनाय मोन्दों आरो सिन्थाबो जादों मानो होनब्ला दायो माने ओरैबायदि रुल दादों होननाय खोनादों खिन्थु खोन्थाग्राफोरनिफ्राय खोनादों जायनो कर'ना भेक्सिन लाया जायनो कर'नानि सार्टिफिकेट बरनानै लाया बिथांमोना माने बेंकआव हाबनो मोना सरकारनि माबा मोनसे अनसुंथाइफोरबाबो माने ब्लक जागोन जेबो रेहाय सहाय मोननाय नङा माने सरकारनि बे भेक्सिनखौ लायाबा बेफोरबायदि आं खोनानो मोन्दों आरोना मानसिनि खुगा दा बेखौनो आंबो साननानै दा आंबो लानांगौ जाबाय खिन्थु दा आंनि थाखाय लानाया मोजाङानो जाबाय नाथाय मानसिफोरनि एकदम बायदि रोखोम माने फुरना बेमारखौ होखाङो होननायखाय माने आंहाबो एसे मेरला टाइप दंमोन नालाय एसे गिनानै आंबो लाया होननानै थादोंमोन आरो दा जेबो आंनाव रिएक्सन जायाखै खिन्थु आंनाव बे जेदिनखालि थुदों मोनाब्लियावल' एसे खर'खौ मेग्रोमनाय मोन्दों बास बेल' आरोना दा आं जेबो जायाखै आरोना नोंथांमोनाबो दा सरकारनि माखासे मावनायफ्रा मोजांबो गाज्रिखौथ' बुंनो हाया मोजाङानो नाथाय जोंनि मानसिनि माखासे माबायावसो बेफोरबायदि प्रब्लेमा सोमजियो नङा होमबा दा बेखौनो आरो नोंथांमोननो आं खोन्थाना होबाय नोंथांमोना जायफोर थुजायाखै दा एसे साननो गोनां जाना फैदों नोंथांमोनाबो बायसान्स आरो जायगा लायै जायगा थुबावबाय दंबा आरो जायफोर थुजाफेराखै नोंथांमोना थुजाबानो जाबाय आरोना मानि थाखाय होनब्ला नोंथांनि थाखायनो गोनां जाना फैदों उनफ्राव बेंकआव हाबनाय जिखुनु सरकारि माबा मोनसे अनसुंथाइ होनायफ्राव नोंथाङा माने सहाय मोननाय नङा बेफोरनि माखासे सरकारफ्रा माने दाबि दैखांनाय बायदि खोनानो मोननायखाय आं दा नोंथांमोननो खोन्थाबाय जायफोर नोंथांमोना लायाखै आंनि साइफोरा फेमिलि नोंथांमोना लाबानो जाबाय आरो बेखिनियानो नोंथां